मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ जोबोद साबायखर होनांगोन आरोना। आगोलनि दिनाव बिपिएफनि दिनाव माने जेबो जायाखैमोन आरोना बे लामाया जायाखैमोन। एन्जर लामा बायदि माने फिसामोन लामाया माने जेने तेने साइकेल साखाया हेल' लोगोफोर, आं दा दंफैयो जोंनि गामिनि जोबथा खर'आव। मोनाबिलिनि दसे बेलासिनि बेरायनो फैदोंमोन आङो। बेनिफ्राय न'आव नेट नाङा नालाय बेनिफ्राय नेथिं नांगोन खोमा होननानै आं फैदोंमोन। बेनिफ्राय नेटआ ओरैबायदि स्पिड जायो नैयाव। दा आङो भिडिअखौ आपल'ड खालामबाय मैया खालामनायखौ। नैयावनो फैबाय थानांसिगोन। जोंहानि न'आव माने एसां नांबा माने बिराद गोबाव लायोमोन नेटआ, बेनिखाय नैयाव ओरैबायदि स्पिड जायोना। दा जोबोद मोजां नांबाय आं दा भिडिअखौ आपल'ड होनो मोननायखाय। बेनिफ्राय नै लामाया ओरैबायदि मोजां जाबाय सिसि ब्लक। बेनिफ्राय बिथिं मान्दारबारिनिफ्राय बेथिं मान्दारबारि गामि मोनहैगोन। बेनिफ्राय बेथिं खुस्राबारि डाइरेक्ट सिसि ब्लक जाबाय। बेनिफ्राय आं दा नैयाव दङ दैमा मोनसे दालाङाव। बे दालाङा सिगाङाव नैयाव दालां गैयामोन नालाय, दालां गैयियाव बेथिं मान्दारबारि बेथिं आरो कसिबिल थांनो, बेनिफ्राय कसिबिल बाजाराव थांनो बिराद खस्थ' जायोमोन नैबे दालांनि थाखाय। दा नैबे दालाङा जाबाय। थांनाय बोसोराव मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नैबे लामाखौ होबाय। ओमफ्राय बियो लामाया कमप्लिट जाबाय। दा बिराद मोजां जाबाय। बिथिं मान्दारबारिनि गामिनिफोराबो दुब्लिनिफ्राय माइ रोगानो, ट्रेक्टर सोनो, थेलाजों माइ रोगानो, आरो बिथिं खुस्राबारिनि मानसिफ्राबो बिथिं थांलाय फैलाय आप डाउन खालामनो, आरो जोंनि गामियाबो थांनो मोजां जाबाय। माने नै दलं होनायनि थाखाय बारनो थांलाय फैलाय खालामनो बिराद मोजां जाबाय नै सिसि ब्लक। बेनिफ्राय जोंनि गामिथिंनिफ्राय फैनाय जोंनि खर' जोबथायाव ओरैबायदि लामाया बिराद गाज्रिमोन आरोना। एन्जर लामा होननाय बायदि बुंजागोन। माने एन्जर लामा बायदि माने फिसामोन लामाया, माने जेने तेने साइकेल साखानि सिनल'सोमोन माने लामाया ओरैबायदि। बेनिफ्राय साइड ओरैबायदि लेथा मानलाजोबनाय। बेनिफ्राय लामाया अग्रा उग्रि जेने तेने फैनायमोन आरोना बिथिं। बेनिफ्राय नै देग्लाय गुडविल मिसनाव 4 किल'मिटार लामा सेंसन जाबाय आरोना। दा बेखौ नै लामाया खोबाय थादो। हा खोनाया 50% जाबाय। बियो पानारिनिफ्राय जोंनि मुरमिला हाइ स्कुलथिं थांगोन। ओमफ्राय जोंनि गामि गेजेरथिं बे लामाया जाबाना ओरैबायदि मोजां जासिगोन। माने जोंनि गामिनि मानसिफोरा बिथिं कसिबिल पानारिथिं थांनो हागोन, आरो कसिबिल पानारि मानसिफोरा जोंनि गामिथिं टंब्लेटनो टंलाथिं थांनो हागोन आरोना। ओरैबायदि मोजां जागोन, माने सिसि ब्लक जागोन। दा लामाखौ खोबाय थादो। दा नोंथांमोना ट्रेक्टर गाबनायखौ खोनादो जानांगौ। ट्रेक्टरजों हा रोगाबाय थादो। बिराद मोजां जाबाय। प्रमद बर' सारा बे लामाखौ मोननायखौ होनायनि थाखाय जोबोद मोजां नांबाय, आरो गामिनि रायजो राजाफोराबो जोबोद मोजां नांदो बे लामाया जानायनि थाखाय। आरो दा आङो बेयावनो लोगोसे लामा खोबाय थानायखौबो आङो नायनो फैदोंमोन। बेसेबां आग बारायखो लामाया खोनाया। बेनिफ्राय न'आव आङो भिडिअ आपल'ड होनो हायाखैमोन। बेनिफ्राय नेटआ स्पिड जागोन होननानै आङो आखा खालामाखैमोन। ओमफ्राय दा आङो नेटखौ खुलिनाय लोगो लोगोनो ओरैबायदि स्पिड जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ आपल'ड खालामनो हाबाय। दा आङो मालाबा माने नैयाव फैनांसिगोन आरोना भिडिअ आपल'ड खालामनो। दा बेयाव दंफायो। दा नोंथांमोना नायलांदो नै जोंनि गामिथिं हा खोनायखौ ट्रेक्टरजों हा रोगाबाय थादो। नोंथांमोननो देखायनि र'। दा नोंथांमोना नायनो हागोन। बिदि सिद्दा खुस्राबारि, बेनिफ्राय नै बिदि हा लांबाय थादो। नै बे जोंनि गामिनि बे खर' जोबथामोन आरोना। जोंनि गामिनि जोबथा खर'मोन इयो। दा बिथिं हा खोबाय थादो। बे लामाया ओरैबायदि एन्जर लामा बायदिमोन, माने फिसामोन, साइकेलल'सो थांजायोमोन। दा नै ट्रेक्टर फैगासिनो जोंनि गामिथिं हा खोगासिनो। ट्रेक्टरा
जोंनि गामिनि गेजेरथिं हा खोगासिनो आरोना बेबो सिसि ब्लक जासिगोन नैबे दलङा मोजां जानायखाय जोबोद मोजां नांबाय आरोना सिगां जोंबो एसे फिसा समाव साइकेलखौ फाफ्लियाव थिखांनासो बानना लांनो गोनां जायोमोन आरो मान्दारबारियाव बेयाव शिबजात्रि माने फुजा गिदिर जायोमोन आरोना बेयाव जोङो बिराद खस्थ'मोन सोरबा सोरबा सेन्देल बुखारलाङोमोन दैयाव बेनिफ्राय हराव इयाव प्रग्राम जायो नालाय बिराद खस्थ' जुथा गाननानै फैनो हाया आरो सेन्देल गानबाबो हाब्रु मोनैयाव हाब्रुआ सेन्देला नांथायो बेनिफ्राय आरो दैयाव बुखारलाङो बे हिसाब बहुद जाबाय आरोना ओमफ्राय साइकेलजोंबो फैनो हाया बेनिफ्राय दा नैबे लामाया जानायनि थाखाय बिराद मोजां नांबाय बेनिफ्राय जोंनि गामि गेजेरथिंबो बिथिं जानायनि थाखाय बिराद मोजां जाबाय बेबो सिसि ब्लक जासिगोन डाइरेक्ट बुद्ध मन्दिर पानारिटु ओमफ्राय मुरुमिला हाइ स्कुल मोनहैखागोन बेयो सिसि ब्लक ओमफ्राय दा हा खोनाया 50% जाबाय जोबोद मोजां नांबाय दा मोनाबिलि गरम बोथोराव मोनाबिलि समावबो नैयाव मोजांनो बेरायफैनो हासिगोन माने लामाया जुदि मोजां जायोब्ला साफा नाङो आरोना मोजां नाङो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला अननानै लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा नोंथांमोना नै दलङा जाबाय बरिया जाबाय ओमफ्राय हा खोनायखौ एसे ओमफ्राय हा रोगानायखौ एसे देखायनि आङो हाखौ ट्रेक्टरजों रोगागासिनो दङ आरोना बेयो फैबाय थादो ट्रेक्टरजों हा गारनानै फैबाय ओमफ्राय आरो हालायनो थांदो बिसोरो हा थांबाय बिथिं सिद्दा खुस्राबारि मोनहैयो बिथिंनिफ्राय फैगोन सिसि ब्लकआ बेनिफ्राय नैथि थांगोन नै बेनो माने ओरैबायदि खस्थ'मोन माने बेथिं लामाया जोंनि गामिनि जोबथा खर'आव ओरैबायदि खस्थ'मोन बेनिफ्राय नैबेबो ओरैबायदि खस्थ'मोन नै बे दालाङा जाबाय बेयाव ओरैबायदि खस्थ' मोनोमोन जोङो नैबे दैमायाव सेन्देल बुखारलाङोमोन ओमफ्राय बिथिं कुसिबिलाव थाङोब्ला साइकेलखौ जोङो फाफ्लियाव थिखांनानै पार खालामनो गोनां जायोमोन आरो बेयाव मान्दारबारि गामियाव शिबजात्रियाव बिराद गिदिर फुजा होयोमोन ओमफ्राय नाइटआवबो प्रग्राम जायोमोन बेयाव जोङो सेन्देला बुखारलाङोमोन बेनिफ्राय सेन्देला हाब्रुआव नांथाना थायोमोन बिराद खस्थ'मोन आरोना बेनिफ्राय नैथिंबो फैनो बिराद खस्थ'मोन नैथिं बिराद इथिंबो फैनो खस्थ'मोन बिराद हाग्रा जायोमोन साइड ओमफ्राय लामायाबो फिसा साइकेलबो सलायथावनो हाया दैज्लाङावथ' फैनो हाखाया बिराद खस्थ' ओमफ्राय नै दा सिसि ब्लक जासिगोन बिथिं पानारिनिफ्राय फैगोन ओमफ्राय बिथिं जोंनि गामिथिं हाबगोन जोंनि गामिथिं गेजेरथिं हाबनानै मुरुमिला हाइ स्कुल मोनहैगोन बेनिफ्राय डाइरेक्ट टंला मोनहैगोन आरोना हा खोनाया 50% जाबाय नै खोगासिनो दोङो नै ट्रेक्टरा खोगासिनो दोङो हा गारनानै फैबाय ट्रेक्टरा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ जोबोद साबायखर होनांगोन आरोना बे लामा मोननायखौ पास खालामना होनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि खाइलेंदुवारनि दिलीप कुमार बर' सारखौबो जोबोद मोजां साबायखर होनांगोन आरोना बेफोर लामाया आगोलनि दिनाव बिपिएफनि दिनाव माने जेबो जायाखैमोन आरोना बे लामाया जायाखैमोन बिराद खस्थ'मोन आरोना बिपिएफ सरकाराव जेबो मावाखैमोन इखौ ओमफ्राय बैयाव बिपिएफनि सरकारा बैखिनियाव मावदोंमोन खिन्थु कालभार मोनसे फिसामोन खिन्थु बेयाव कालभाराव माने सायाव प्लेटखौ धालाय खालामाखैमोन ओरैनो माबाखौल' आन्था जावनानै दोन्दोंमोन बेनिफ्राय सायाव औवानि दालांसो होना दोननांदोंमोन आरोना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर होनांगोन बे लामा मोननायखौ पास खालामनायनि थाखाय दा नै ट्रेक्टरा हा गारनानै फैबाय जाबाय हा लाबोबाय खुस्राबारिनि गामिनिफ्राय लाबोबाय ओमफ्राय नै बिथिं लांगासिनो हा गारनो हा गारिदो थुलाया नै बिथिंनिफ्राय लादो हाखौ ओमफ्राय बिथिं लांदो गारनो ओइयाव गारिदो नैयाव ओइयाव गारदो गाबोन समफोराव लासे जोंनि गामि गेजेर मोनहैसिगोन आरोना हा गारनाया
साननै सानथामनि उनाव जोंनि गामि गेजेर मोनहैसिगोन। ओमफ्राय बे टिकेटारा माबोरै मावो नायनोसै। जितु जोंनि गामि गेजेरथिं लामा फैनाय आरो बे लामाया जोंनिनो, जितु टिकेटारा जानला मानला खामानिखौ मावनाबो थांनो हानाय। बेनि थाखायनो जोंनि दायित्व मोजां गाज्रि मावनायखौ जोंनि दायित्व नायनाया। दा बेनिखायनो जोङो गासैबो माने लामाखौ जायिखौ जों दिन्थिना होनानै जोङो मोजां मावना लानांगोन, नङाब्ला जोंहानो खहा जागोन। दा माबोरै मावो दा नायनोसै। दा हा गारबाय थादो, हा गारनाया 50% जाबाय। दा जों न' फारसे थांसै। दा आरो हा गारनाया मासिनि सहैखो दा नोंथांमोना देखायलांनि, दा नोंथांमोना नायलांबाय थादो। लामाया सिन्था गैला आरोना, वाइफाइ नैबेयाव जावदो गंनै JCB लागायदो आरोना हा जावनाया। ओमफ्राय बिथिं ओरै खुस्राबारि गामि गेजेरथिं ओरै लाना फैदो, लाना फैनानै ओरै होदो। ओमफ्राय बेथिं बुद्ध मन्दिरथिं खोनाया जाबाय, हा खोनाया। दा नै बैयाव जावदो, बैयाव मोनाबाय नालाय एसे जावदो। ओमफ्राय बिथिं ओरै खोलांबाय। ओमफ्राय दा नै इथिं आरो दा गोदान खोबाय थादो। ओमफ्राय इथिं ओरै खोजोब्बाय। बेखिनिया जोंनि गामि, बेनिफ्राय जोंनि गामिया, बेनिफ्राय बैखिनिया दुब्लि फोथारमोन आरोना। बे दुब्लि फोथार फारसे बिराद गाज्रिमोन लामाया। ओमफ्राय दा नै जोंनि गामि हाबहांबाय आरोना, हा खोनाया। जोंनि गामिनि न'खरथाम न'खरब्रै मोनफैबाय हा खोनाया। गाबोनालासे गामि गेजेर मोनहैसिगोन हा खोनाया। मेसिननि सफैबाय हा खोनाया। गाबोन समफोरावसो जोंनि गामिनि मोनसिगोन। सानाबो हाबबायनो हमना ला। आं दा न'आव थांसै। ओमफ्राय मैया भिडिअ बानायनाया आपल'ड जाबाय। दा नोंथांमोना थांनानै नायनो हासिगोन। दा नैयाव नेटआ ओरैबायदि स्पिड जायो नालाय, ओमफ्राय जोंहानि न'आव माने नेटआ स्ल'। बेनि थाखायनो आङो माथिं मा खालामगोन मा मागोन। ओमफ्राय टाउनाव थांनोबो बिराद गोजान जायो नालाय, बेनिखायनो नैथिं लामा खोनाया मासिनि जाखो, मासिनि आग बारायखो बेखौ नायनो ओरैनो बेरायग्लांनो ओरैनो फैसान्दि। बेनिफ्राय नेटखौ खुलिना नायना स्पिड जाबाय नालाय, स्पिड जानायाव ओमफ्राय भिडिअ'आबो आपल'ड जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननो दसे फोरमायबाय, माने सिगां जोङो माबोरै खस्थ' जानांदोंमोन बे लामाया। बेनिफ्राय लामाया मासिनि आग बारायखो हा खोनाया। दा बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। बेनिफ्राय आङो दा दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नांसिगोन। आरो मोनसे खोथा, बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' सारखौ आरो लोगोसे खायलेंदुवार समस्तिनि दिलिप कुमार बर' सारखौबो जोबोद साबायखर होनांगोन। माने बे जोंनि लामाखौ पास खालामनो हानायनि थाखाय। आरो बिथिं जोंनि गामिथिं गेजेरथिं ओरै फैगोन। आरो बे लामाया ओरैबायदि खस्थ'मोन, माने ओरैबायदि गाज्रिमोन, माने जेरावबो बेकार जाना दंमोन। माने बे लामाया ओरैबायदि बेकार जाना दंमोन। जोंनि गामिनि बिथिं खर'आव नैबे लामाया ओरैबायदि एन्जर लामा बायदिमोन। माने दैज्लां बोथोरावथ' बुंनाङा, माने ओरैबायदि
गाज्रिमोन बेनिफ्राय मोनसे टाउनाव थांनोबो बे आगोलनि BPF सरकारा माने आद्रा खिस्रा खालामना दोनबाय माने CC ब्लक फैदोंमोन बेयाव खमसे खम 900 मिटाराव खमसे खम 250 मिटारल' CC ब्लक बनानै होदोंमोन बिनिफ्राय बाकिया मेटेरियल्सखौ बनानै दोनदोंमोन बिनिफ्राय CC ब्लकखौ होआसै CC ब्लक होआसै बिराद बेखिनिया दा मेटेरियल्सआ ओरैबायदि बारनजोबनानै ओरैबायदि साइकेल सालायनो गारि सालायनो बाइक सालायनो बिराद खस्थ' जायोमोन दा बेजोंनो नैबे लामाया माने CC ब्लक जासिगोन बिराद मोजां जासिगोन आरोना लामाया जुदि मोजां जायोब्ला बिजनेस खालामनो बेफार फालांगि खालामनायाव आरो माबाफोर हान्था मेला खालामनायाव मोजां जायो आरो लोगोसे गामियाबो डेभेलप जायो जुदि लामा जुदि मोजां गैयाब्ला बेकार जायो आरोना दा नैबे बेकार लामाखौ होनायनि थाखाय BTRनि मानगोनां CM प्रमद बर' सारखौ साबायखर होनांगोन आरो लोगोसे खालिंदर समस्थिनि दिलीप कुमार बर' सारखौबो साबायखर होनांगोन मानो होनबा दिलीप कुमार बर' सारा नैबे लामाखौ दिलीप कुमार सारा आगोलाव नैबे लामाथिंनो माने इलेक्सन टाइमाव नैबे लामाथिंनो माने थाबायना मोननाय बेनि थाखायनो बियो सारा नैबे लामाखौ गावनि गोसोआव लानानै माने नै लामाखौ पास खालामना होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नोंथांनिसिम आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना होबानो जाबाय।